हौवाया मास मोनब्रैसो जाबाय बे न'निफ्राय ओंखारलांनाया दायो बहाबाफोर दङबा बे रनजित बाग्लारिखौहाय बहाबाफोर नुयोबा लाबोनो हागोन आरो मिथिनो लुबैदों आङो बे न'खरावहाय लाबोफिनगोन होननानै आं मिथिनो लुबैदों आरो बे फट' होदों बे फट'खौ नायनानै बे हौवाया बबेयाव दङ बेखौहाय नोंसोरो बे आरो मबाइल नाम्बार होदों बे मबाइल नाम्बाराव बे मानसिखौ नुयोबा खबर हरगोन आरो मोनोबा खिथाहरगोन। गामिया 2 नं गाग्रा भारा गरायदाग 2 नं गाग्रा भारा। नोंनि माबाफोर नांलायदोंमोन नामा नोंजों? आंजों जेबो नांलायाखैबो जेबो बुङाखैबो गावनो हारसिङै निजेनो मा सानखांनानै थांदों आं बेखौ मिथिया। माबायदि ओंखारलांनानै थांनाय समाव? थांनाय समावहाय सिरि सिरि आंखौ माथो होआलायनो थांदों। हरनि समावनो थांदों माबा 12था हरफोर जाबायमोन बियो सिरि सिरि थांदों आंखौ माथो होलाङाखैसै ओरैनो सिरि थांदों। ओमफ्राय दा आङो मिथिनो लुबैदों बेनिखायनो बबेयाव दङ बे माबा मबाइल नाम्बार होदों बे मबाइल नाम्बारावहायनो बे मानसिखौ नुयोबा थाबैनो खिथाहरगोन आरो मोनफिनगोन होनना आसा दङ आङो। नोंथांमोननि मोन्दांथियाव बेफोरबायदि खाथियाव ना गोजानाव बेफोरबायदि खामानि मावनो थांदों नामा? दायो खामानि मावनो थांदों ना मादों आं बेखौबा मिथिया आरो आं बेनिखायनो मिथिनो लुबैदों आरो। ओरैनो नोंथांनि बे जाथि खुरमा बा बाय बाहागि बेफोरनो खौरां बेफोरबायदि लाफादों नामा? आङो नै आंनि हौवाखौ बिदिनो बहा जाथि खुरमाफोराव दङ होननानै आङो खबर लाजोब्बाय। दायो आङो खबर लाजोबाबो मिथिनो मोनाखै। दायो फिसाफोर 2 दङ बे फिसाफोरखौ सानैखौ लानानै आङो खस्थ'यै सोलिनानै दङ। दायो बे फिसाफोरखौ हौवा हिनजावजों गोरोबनायनि थाखायसो फिसाफोरखौ खांलांनो हायो न'खरखौ खालामलांनो हायो। बेनिखायनो आङो दायो बे हौवाखौ आङो मोननो लुबैदों। दायो फैफिनगोन होननानै आसा दङ आरो आंबो बेबायदि। दा फिसाफोर 2 दङ नै बे फिसाफोर 2खौ आङो खस्थ'यै आङो फोरोंलांगासिनो दङ। दायो फिसाजो सासे दंबावो बियो बे फिसायाबो फरायनो थाखाय बिराद डिस्टार्ब मोनदों। न'आवहाय उसुबिदानि थाखायनो बिफा गैया मा गैया होननानै आंबो बिराद हाजिरा मावनानैहाय खस्थ' खालामनानै आङो फिसाखौ फोरोंगासिनो दङ। बेनिखायनो हौवा हिनजावजोंसो खोथाया जायो। बेनिखायनो हौवा हिनजावजों गोरोबनाय नङाबा न'खरखौ खांलांनो हाया। दायो न' गंसे लुनो लादोंमोन बेखौबो आं लुखांनो हायाखै। बेनिखायनो बे मानसिखौ जेरावखियानो नुवा मानो थाबैनो आङो फैफिनगोन होननानै आसा थाबाय। सोरबा नाम्बारावनो नुयोबा बे मानसिखौ नुयोबा बे नाम्बारावनो कन्टेक्ट खालामनानै हरनो हागोन न'आव। गरायदागनिफ्राय बा 2 नं हाग्रानिफ्राय सासे हौवासा रनजित बाग्लारि मुंनि बिथाङा आंनि बिदा जायो। ओमफ्राय बिथांनि न'आ जोंनि न' खाथियावनो आरो। ओमफ्राय बिथांनि फिसाफोर 2 दङ दा बिब'जों जोंबो लोगो लाफायो बिदिनो दुखु सुखुआव रायलायफैयो। बिथांनि फिसाफोरखौ लानानै आब'आ बिराद दुखुआवनो दं। बिथाङालाय मोजांमोन मानसियालाय जेबो नांलाय खमलायलाय जायामोन। खिन्थु मारै जादों जों मोजां खिन्थानो हाया माने अकसमात रागा जोंलाबायोमोन। ओमफ्राय बिदिनो रागा जोंनानै न' लुनोबो सरखारनि न' फैनायावबो बिसोरो बिदिनो हौवा हिनजावजों रायलायनानै बाला इथाफोरखौबो लाबोदों। ओमफ्राय फ्लमफोरखौबो लाबोदों। ओमफ्राय रडफोरखौबो लाबोदों न' लुनो होननानै। खिन्थु अकसमात मा जाखो जों मिथिया। बेयावनो माने बिथाङा बिदिनो रागा जोंबाय। ओमफ्राय रागा जोंनानै दा थाइ थफ्ला लानानै मोनायावनो ओंखारलांबाय। आब'खौ जेबो खिन्थालाङासै। ओमफ्राय आब'आ सानदों महायबा थाङो खोमा हाजिरा मावनो। साननैसो मावनानै फैफिनगोनदां बिदि साननानै आब'आबो जेबो बुङासै आरो। दा बुङासै जेनेबा मास मोनसेसो बा 15 दिनसो मावनानै फैफिनगोन सानबाय। आरो सिगांबो बिदिनो थांनानै बियो बिदिनो 15 दिनसो मास मोनसेसो मावनानै सिगांबो बिदि फैदों आरो। ओमफ्राय दा मावनानै फैफिनगोन सानबाय आब'आ नेयो कि नेयो गैया। ओमफ्राय जोंनावबो सोङो जाथि खुरमानावबो फन हरो सोङो जाथि खुरमाफोराबो गैया माथो जोंनाव फैयाखै। माबायावबो मा जायगा होनदोंमोनलाय बङाइगावआवबो खबर लाबाय। गावनि बिमा बिफानि गामियावबो खबर लाबाय। आरो बिदिनो जाथि खुरमा जेसेबां दं गासैयावबो फन हरबाय खबर लाबाय। खिन्थु रावबो खिन्थानो रोङा जे महाय दं मानसिया। दा बिदिखायनो आब'आ बिराद सिन्थायाव गोलैबाय। दा फिसाफोर 2 दङ। सासेया बिदिनो बिफानि टेनसननि दारै बिथाङा फरायासै थांबाय दायो। गोमानाया अक्ट'बरनि गेजेराव बिदिनो आरो
जेनेबा मास गेजेर नांनायनिफ्राय बिदिनो गोमादों आरो दायो मास मोनब्रै रानिं मानसिया गोमानाया दा बिदिनो बर'दिनावबो जोङो सानबाय दा बेनो जोंनि खावलायनाया बिथाङा फिसा सानै लानानै बिराद दुखु खस्थ'आव दङ सोरबा जुदि बिथांखौ नुबाय बायोबा बेयाव नम्बर होनाय दं बेयावहाय अननानै खबर हरगोन आरो बिथाङाबो जुदि सोरनिबा मबाइलाव बेबायदि आंनि फेसबुकाव आंनि माबा फैदों बेफोरबायदि जुदि नुबाय बायोबा अननानै बिथाङा गावनि न'खरखौ गोसोखांनानै फैफिनगोन होननानै आं भरसा खालामो आरो आंनि बुंनाया एसेनो